देरगाव महकुमा जिल्लानि सिङाव थानाय कलायगाव बर' थुनलाइ आफादनि 50थि सनाथि मायथाइ फालिथायखौ 4थि बोसोरनि फैगौ 3-4 मार्च 2024 खालाराव साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों सा तेजलपारानि दावगालु क्लाबनि लांगोना सायनासालियाव खुंफुंगोन। बर' माहारिनि गोथार सान बर' रावा जोंनि बर' बिमानि जिउ दागिरि बे जोंनि माहारिनि बेसेदि गोदो बेसेदि मोजां बर' हारिनि राव हारिमु। बेनिनो गाहाय खुन्थिया गायसननाय हाबाफारिखौ दिनै बर'नि गुबुन गुबुन धोरोमारि आफाद आरो सिबियारिफोरनि आर'ज गाबनायजों गोथार गाहाय खुन्थियाखौ गायसननाय जाबाय। जों कलायगाव ओनसोलाव बर' राव आरो थुनलाइनि जौगाखांनाय दावगाखांनायखौ साननानै 1971 मायथाइयावनो बर' थुनलाइ आफादखौ गायसननायमोन आरो बेबायदियै जों थुनलाइ आफादनि गेजेरजों जायनि थाखाय जोंनि मोनसे थांखिया जानायमोन जे कलायगाव ओनसोलाव बर' राव थुनलाइखौ जौगाहोनाय बिनि थाखाय जों 71आवनो जों गंदु प्राइमारि स्कुलाव बर' बिजोंखौ सोनायमोन आरो 72निफ्राय माने रेगुलार जि इडुकेसन इयार बे इडुकेसन इयारनिफ्राय बे जागायजेननायमोन। दा बेबायदियै जों थुनलाइ आफादनि गेजेरजों कलायगाव ओनसोलाव मोनसे हारिनि जि माने राव थुनलाइ बिनि फारसे एसे साग्रिथाय लाबोनो थाखाय नाजागासिनो दङ आरो बे थुनलाइ आफादनि गेजेरजोंनो बेफोरखौ मावनानै फैनाय जादों। बिनि सिगाङाव जों 25 बोसोराव रुपाथि मायथाइबो फालिलांबाय आरो दिनै जों सनाथि मायथाइ फालिनो थाखाय थियारि जादों आरो बिनि थाखायनो बेयाव बे गुबै खुन्थिखौ दिनै गायसननाय जादों। रायजोफोरखौ मा मेसेज होनो सानो आंनि बायदि मानसियाथ' रायजो राजाफोरखौ मेसेज होनायनि बेबायदि गोहो गैया थेवबो जाय बर' मानसि जायफ्रा बर'नि जोलैयाव जोनोम जादों बिथांमोना बर' राव बर' हारिमु बेफोरखौ फोथांनानै लाखिनाय गावनि जि कालचार होननानै जायखौ बुंदों हारिमु होननानै जायखौ बुंदों बेखौ जाहाथे बयबो माने मान होयो फालियो बेखौनो आं लुबैयो। गुबैयै आथिखालाव सोलोंथाइनि बेलायाव जोंनि एसे माने बेले बेजे जानायखौ नुनो मोनो। गोबाङानो आथिखालाव जे बर' रावा गावनि राव नङा बेबायदि साननानै गुबुन बिजोङाव स्पेसियेलि बांसिनानो इंराजि बिजोङाव फरायनायखौ जों नुनो मोन्दों। दा इंराजि बिजोङाव फरायनानै बिसोर बेसेबां मोजां जागोन बेखौ मिथिया नाथाय आं बे मोनसे बाथ्राखौ मिथिनो हायो जे उन्दै उन्दै गथ'फोरखौ जुदि इंराजि बिजोङाव होनाय जायो इंराजि बिजोङाव होनायनि लोगो लोगो बिसोरनि मेन्टेल स्ट्रेसआ एसे बारा जायो मानोना बिसोर सोदोबखौबो सोलोंनांगौ इंराजि रावखौ सोलोंनांगौ बिनि उनाव माने फराय जि आयदा बेफोरखौबो सोलोंनो एबा मिथिनो गोनां जायो। बेबायदियाव बिसोर मोननै रोखोमै मेन्टेल स्ट्रेसखौ मोननायखौ आं नुनो मोन्दों आरो बिनिफ्राय हयथ' मोजांनिख्रुइ गाज्रि जानायनि जि खाबु बे बारा थायो नामा बेबायदि आं सानो। बेनि थाखाय गासैबो रायजो राजाया गाव गावनि फिसाफोरखौ हारिनि राव थुनलाइ बेखौ रैखा खालामनायनि जुनै गाव गावनि गथ'फोरखौ बिमा बिजोंजों फरायब्ला आं साबसिन हामगोन होननानै सानो आरो आं बेखौसो लुबैयो। रादाबगिरि नोंथांमोननिसिम कलायगाव गुदि बर' थुनलाइ आफादनि जा 50 बोसोरारि सनाथि मायथाइ बे सनाथि मायथाइखौ खुंनो थाखाय जों मार्च दाननि 3 आरो 4 मार्चनि 2024 मायथाइयाव जों सा तेजलपारा झार गामि होननानै बुङो बेयाव दावगाफु लाइमोन क्लाब एन्ड लाइब्रेरिनि लांगोनायाव साननैनि हाबाफारिजों खुंफुंनो थि खालामनाय जादों। दा दिनै बे मोनसे जोंनि थाखाय कलायगाव हालामनि थाखाय जारिमिनारि मोनसे खुंथाय बे खुंथाया जाहाथे मोजाङै जों खुंफुंनो हायो बे ओनसोलनि गुदि बर' थुनलाइ आफादखौ गायसननायनिफ्राय जानाखि जोंनि बर' कलायगाव हालामनि बर' सुबुंफोरा गावनि हारिमु धोरोमखौबो एसे सोलायदोंमोन एबा गाननाय जोमनाय बायदि बिथिङाव जों सोलायनाय नुबोदोंमोन।
खिन्थु बर' थुनलाइ गायसननायनिफ्राय बर' बिजोंखौ गायसननायनिफ्राय फरायनो लानायनिफ्राय बर' राव थुनलाइ आरो हारिमुखौबो सोलायनानै गावनि हारिमुखौ सिबिनो हमबाय आरो बायदि जोंनि बर'नि आफादफोर जानाय लोगो लोगो जोंनि बे हालामनि मानसिफ्रा गावनि राव हारिमु धोरोमखौ लानानै दिनैनि बेलायाव जों नुनो मोनदों जोबोद मोजां जाबोनो हमदों बा हारिखौ लानानै जों आवगायबोनो हादों। बेखायनो दिनैनि बे जा साननैनि हाबाफारिजों 3 आरो 2 मार्च खालाराव खुंफुंनो आवगायबोदों बेवहाय जाहाथे कालाइगाव हालामनि बयबो रायजो राजाफोरा लैहोर लैहोर फैनानै बेवहाय बाहागो लायो बेखौ जों कालाइगाव गुदि बर' थुनलाइ आफाद आरो सनाथि मायथाइ खुंथाइ बानजाय आफादनिफ्राय बिथांमोननिसिम खावलायहरनाय जाबाय।